थारैनो नाजायोब्ला जों जेब्लाबो जाफुंसारनो हायो आरो जायखिजाया खामानि मावनायाव नों दावखोनायाव बेवहाय जेबो हौवा हिनजावनि खोथा थाया। जों दख'ना जों एखेसो नुलांबाय। जायखिजाया खामानि जाय खामानिया नोंखौ गोसो जहोयो बै खामानिखौ जुदि नोंहा मावनो गोसो अब्ला नों बेवहाय मावनो हागोन। बेवहाय जेबो हिनजाव हौवा बेवहाय फारागथि थाया। जायखिजाया खामानि जाया मानो नों गोसोब्लानो बेखौ मावनो हागोन। हिनजाव हौवा आं हिनजावसो आं हौवासो होननानै नोंथांमोना लाजिना थायोब्ला जेब्लाबो दावगानाय नङा। बेखौ बे बिनानावनि भिडिअनिफ्राय जों सोलोंना लानो मोनबाय। गोदान निउस आपडेट मोनबाय थानो थाखाय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय। मानोना बे चेनेलनि जोहै नोंथांमोना गोदान निउस आपडेटफोरखौ अराय सम मोनबाय थागोन। गोजोन्थों।